नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दिनै नंगौ जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि सुइद्दु समस्तिनि खुंग्रिं प्राइमारि अफिसाव दिनै मोनसे मेल खुंदों। बे मेलानो जादों जाहैबाय जयनिं प्रग्राम। दिनै बे जयनिं प्रग्रामाव गोबां बिदिनो ओरै लाइमुथि, थिनालि आरो सारियालि आरो खजबारि, जायखिया खजबारि बेफोरबायदि दाब दाब जायगानिफ्राय गोबां जायगानिफ्राय दिनै जयनिं जाफैदों। दिनै बे जयनिंआवहाय बेल' मानसि जानाय नङामोन, गोबां दंमोन। खिन्थु माखासे दानि सोलिबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट सरकार बिथांमोननिफ्राय माखासे प्रब्लेम बाथ्रा खोनानायनि थाखाय दिनै बिथांमोना गिनानै बिथांमोना फैयाखै। नाथाय बिथांमोना खोथा होदों जे जेब्लानाखि इलेक्सन जायो अब्ला जयनिं खालामनायाव माने जयनिंनि जि सोनाय आर'नाइ, बे आर'नाइखौ सोस्लाबनो हानाय नङा होननानै बिथांमोना आंनो निउस होदों बा खोन्थादों। बिनि थाखायनो बिथांमोनखौ जाय बिथांमोना आं दिनै फैनानै आरो बेयावहाय ब्लकनि बा प्राइमारिनि आन्दाराव जाय बिथांमोना दिनै जयनिं जाबाय, बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो बिदिनो दाब दाब जायगायाव दिनै जोङो जयनिं खालामगासिनो दङ आरो जोंनि BPF दोलोआ दिनै जयनिं खालामगासिनो दङ। दिनै आसरित, दिनै रुलिं गभर्नमेन्ट थासेयावबो मानि थाखाय दिनै जिरायथ'नाय जे BPF दल, बे BPF दलाव मानि थाखाय जयनिं जादों बेवहाय आरो सोंनांगौ आरो बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया। दिनै आं बेखौनो खावलायदों, जाय बिथांमोना पार्टिजों बा पार्टिखौ मोजां मोननानै बा सोरबा लिडारखौ मोजां मोननानै जुदि फैनो गोसो दंब्ला बिथांमोननि थाखाय अरायसम जोंनि दरजाया खुला आरो दिनै बिथांमोननि थाखाय जोंनि गोसोआ खुला। दिनै आङो बेखौनो बुंनो सानदों, जाय बिथांमोना फैबाय बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो जाय बिथांमोना फैबावगोन बिथांमोना जोंजों जगाजग लानो हागोन आरो सारमोनजों जगाजग लानो हागोन। आरो दिनै आंनि आन्दाराव नैबे सुइद्दु समस्तियाव 200 जन प्लास, हय सासे सानै बारा हय सासे सानै खम बिदि जागोन। आरो जाय बिथांमोना फैदों बिसोरो एकदमबारे UPPL गोथां। बिथांमोनखौ मबाइलाव केमेरायाव नायबानो सिनायगोन UPPLनि ना BPFनि। आरो दानि UPPL सरकारनि माखासे मानसिफ्रा बुंबाय थायोना BPFनि मानसिया BPFखौनो सोदों होननानै। गतिके दिनै सुइद्दु समस्तिनि मानसिफोर दिनै नायोब्ला आरो सोरबा लिडारफोर नायोबा नायनो हागोन बबे साइडनि मानसिफोर। आरो बिथांमोना मानि थाखाय दिनै बेल' जादों, बिथांमोननि माखासे खोथा दङ। बे खोथाखौ आं दिनै बुंथ'ला, नङाबा बिथांमोननि थाखाय प्रब्लेम जाहैगोन। आरो बिथांमोना दिनै हरनि गेजेराव मा खामानि मावदों बे जयनिंआव फैनो नागिरनायाव, बिथांमोननि माबाखौबो आं दिनै बुंला। बुङोब्ला आरो दुखु मोनलायनाय जायो। गतिके बिनि थाखायनो जाय बिथांमोना फैबाय बिथांमोना फैबाय, आरो जाय बिथांमोना फैयाखै बिथांमोना उननि समायाव आंनो खोथा होदों आरो बिथांमोना आंनो लिस्टखौ हैगोन आरो बिथांमोना लिस्ट खालामगासिनो दङ। बेनोसै। दिनै नंगौ दिनै जि खामानिखौ दिनै जोंनि रुलिं गभर्नमेन्ट सरकार, बे सरकारा गोदो जेब्लानाखि सरकार दायाखैमोन BTR सरकार, बे समाव गोबां बाथ्राखौ बिथांमोना बुंदोंमोन। दिनै बे बाथ्रा बुंनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना गोबां खामानिखौ जि लाइमोनफोरनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन, बिमा माहारिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन, दिनै जों जाथिनि थाखाय मा मावनो नागिरदोंमोन, दिनै बे खामानिखौ बिथांमोना स्पस्ट' दिनै खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायाखै। बिनि थाखायनो जोंनि माखासे लाइमोनफोराबोथ' दिनै साननो हानाय गोहो दंसै, दिनै साननो हानाय गियान दंसै। दिनै गावनि लाइफखौ दालांनो थाखाय, गावनि लामायाव थाबायनो थाखाय गावबा गाव मोनसे थांखि थायो। दिनै जाय बिथांमोना लाइमोन जोहोलाव आरो सिख्लाफोरा दिनै जोंनि BPF दोलोआव फैदों आरो फैबावगोन आरो फैनो सानदों, बिथांमोनखौ बेखौनो आङो सासे लाइमोन यां जेनेरेसन लेभेलनि हिसाबै आङो बेखौनो साजेसन हरनो सानदों रायजो राजा जोंनि इउथ्स आरो जोहोलाव सिख्लाफोरखौ, दिनै फै जोङो ज' ज' आवगायनो। मानो होननानै बुङोब्ला आंबो सासे लाइमोन, आंबो सासे यां जेनेरेसन लेभेलनि मानसि। दिनै जोङो माखासे बोराय बुरै ना, बोरायफोरनि आन्दाराव जों मानो थाबाय थानो? जोंहाबोथ' मोनसे पावार खालामनांगोन जोङो लाइमोनफ्रा। दिनै जोङो मोनसे खामानियाव जोङो थाबायनो थाखाय दिनै थांखि आरो चेलेन्ज होनाया दिनै जोंनि गेजेराव थानांगौ। दिनै बिनि थाखायनो आङो लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायदों आरो फैगोन आरो आंजों हेफाजाब लागोन बा आंजों जगाजग लागोन होननानै आं दिनै बिथांमोनखौ आङो नेनानै दङ।
आरो बिथांमोननि थाखाय आङो गोबां खामानि मावनांगौ आरो मावलांनांगौनि दिनै जोंहा खामानि दङ आरो जों लाइमोनफोरखौ माबे लामाजों दैथायलांनांगौ आरो मा मावलांनांगौ लाइमोनफ्रा मानि थाखाय मा गांनाय दङ मा उखैनाय दं मा मावनो लुबैयो बबेयाव मा खालामहैनो लुबैयो बबेयाव मा थांखियाव थाङोब्ला बबेसिम सहैयोब्ला बबेसिम मा जाहैगोन बेखौ जों आङो सानखांनो हायो बा आं साननो थाखाय आंहा गियान दङ बिनि थाखायनो आङो गोबां जोंनि लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायदों फै जों ज' ओंखारनि दिनै जोंनि लाइमोनफोरनि गांनाय उखैनायखौ दिनै जोंनि बोराइसा लिडारआ दिनै बिसोरो दिनै जेबो मिथिया दिनै सापज एगजामपोल दिनै आं फुटबल गेम जोनो मोजां मोनो दिनै जोंनि सोरबा लिडारा